bilang apa? हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननैसो गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबि आपडेटआवनो दङ बर'नि फेस्ला फावखुंगुर बिथां मेन्डेला ब्रह्म आरो रिशिता उजिर बिथांमोननि फाव खालामनायाव गोदान मोनसे बैसागु देमसि मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आगै लामब्रे आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों रैरुब आरो जेलसिं बसुमतारी बिथांमोना। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां आगै लामब्रे बैसागु देमसि मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोब्बाय होननानै बुंदों। स' नोंथांमोना साननैसो उनावनो बे मिउजिक भिडिअखौ आगै लामब्रे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं आरो जाय नायनो एक्साइटेड बिथांमोना बयबो नायनो थाखाय नेना थायोब्लानो जाबाय। आरो दासिमाव बिथां मेन्डेला ब्रह्मनि गोबां माखासे मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय आरो गोबां माखासे मिउजिक भिडिअ फैनो थांबावगासिनो आरो थांनाय बोसोरावबो बिथाङा किं अफ बैसागु मिउजिक भिडिअ एलबामनि बिमुं मोनदोंमोन आरो देग्लाय बोसोरावबो बिथाङा मोननो हाबावगौ। मानो होनोब्ला बिथांनि गोबां माखासे मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांखाबाय आरो माखासे गोबां फैनो थांबावगासिनो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ बिथां प्रबिन मैथा बर' आरो प्रिति ब्रह्म बिथांमोननि फाव खालामनायावबो गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आलि खनानि आदा थेबगां आरो बिथांमोननि बे फैनो गोनां आलि खनानि आदा थेबगां मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोब्बाय होननानै फोरमायदों दे लोगोफोर। आरो बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ जारिमिन इउटुब चेनेलनि गेजेरजों रिलिज खालामगोन एबा हगारगोन होननानै मिथिना मोनदों। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो जाय नायनो गोसो गुदुं बयबो नायनो थाखाय नेना थायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।